Kuliah jotona hambai jini media person no जों दिनै जंपुर जिल्ला गेजेरनि कायसा आगुबानि नांखा टेस्टनि जोंनि आंनि गथनानै जों बेला न खादु नङा नांखा जों दिनै मानिखौ कबर जों नांगौ मान स्क्रिबाय सिटानि जों अमनतयै जत टेस्ट नि बिसिंदै जत डिभिजन नि लुबै बे जों आगरतला राजभवनाव जों कायसा आतुङा नांखा अमनतयै कतर सभा जों फारांथि सावै दंमोन समायाव दिनै गभर्नर बाय मालायनि खुनु जायगा मालायनि सुबुंमारिया अबनि बिथिङाव जों आतुङै जों जायगा स्ल'गान दंखा अबनि बिथिङाव हठात जाबाबो जों खुनु इनफरमेसन सारा जों दै सारनानै एटेक खायया फायार गेस बुनानै एटेक खायया लाठि चार्ज होनानै एटेक खायया अबनि बिथिङाव दिनै स्टुडेन्ट गोबांमा दं चिकन स्टुडेन्ट नायै कतर पर्यन्त स्टुडेन्ट दङ कलेज बाजार पर्यन्त ओंखाय जों साइमानावबो दिनै खादुमु दिनै मानिमुनि बागै जों तामनि बागै बुजानो नांखा दिनै बासानाव जों तामबै सैने जों तामनो हामजा जों तामनो नां आबो जों एसे दिसासिखाने अमसे बायदिया दिनै तिब्रा हास्टेव गोबांमा इसु दङ कुनु कायसा मुभमेन्ट खालामनो थाखाय कुनु कायसा सलिउसन मांगे तिब्रासानि खिना बर' दंने तिब्रासानि मानथाय बर' माने ताबुसा दरदे नासिबि नुबिया आंबो सानांगौ समाव बुनि दखनि बर'नि दखै सालिया तिनि दखनि बर' दखै मान सिखन सालिया खायनांगौ समाव सारा त्रिपुरा तिब्रासा दंनाय जतना एकनि दिनै आं बुजाखा खोनानो बुजालिमा हायबो दिनै जों बुजामागासिनो जों दिनै रुमानि सिबिखौ जों मानला जत बालबाक्सा जत जागबाक्साके जों खुमलायनानै बिसिंथिनो दिनै रुमानि सिबिखौ जों दुबैमानाय दिनै हायदिनाव रांगोनांनि फैसा गोबांमा CBSE TBSE फरायनाय दङ आजागा ओरैबो सासेनि मुभमेन्ट थायो जिरिबो बुजाबो आबो जों दिनै सलिउसन दंला अबनो कयनाय बुसकांनि सालाव जों अजे बुजामानि दिनै दुखुमामानि इन्जुरमानि जों जिबिसा खाम खालायनानै सिरियास दंमानि अमसुबायसिनो जों थागला बुसकांनि सालाव जों जंपुर जिल्ला देलायसेबंनि सारा त्रिपुरानि तिब्रासा एरियाव जों मोनथांनानै जों अबनो जों दिनै जंपुर जिल्ला डिभिजननि जों प्रेसमिट माथिया जों अमसुबायबा थाया नांगौ जों नन स्टप जों खाय दंनाय दिनै मुभमेन्ट अबराव मोनसे आं अमनो आसम सावै आंरो दरा सममा महला बेलाय हामबाय सिनि मेडिया पार्सन दङ जों दिनाव प्रेस मिटआव फायबानि कारनाव था मिया 14 तारिख 6 मार्च 2023 सिनि टिआइएसएफ लिंगै सारा त्रिपुरानि टिआइएसएफ रकनि कासे सानबो हाय खबो जत त्रिपुरा सानि सानबो रुमानि सिबिमतै आगरतलाव सिंनिया आस्तबन्तु राजभवन सिनि दुबाई सिनि स्लोगान बाय कग्र रुमानि सिबिनि स्लोगान बाय थांलायबानि फेबा आरो सङियै स्टेट गभर्नर जोंमाय मालायनि कक दंमानि ओंखाय बसनो मालायनि कक दंफानो बसङै मालायलिया जों बिनि एरा सेक्रेटारि बेस मालायसिगो बिनि सेक्रेटारि बे मालायसे जों सिनि मेमोरेन्डाम नो सेक्रेटारि नो जमा मालायसिगो सो जों नायबानि स्टेट गभर्नरनि सां खामियानि साव स्टेट गभर्नर सां खामिया ताङै जोंमाय अयनो मिनिस्टारफोर मालायखै माने मिनिस्टार तो गोबां लेभेलनि दङ जों स्टेट गभर्नर सुबै मालायबाय जों सीएम नो सानमानि के सीएम आउट अफ स्टेट नि खोनाव हायनि बागै जों अयनो मिनिस्टार नो मालायनि साइनफा केबो मिनिस्टारनि जोंमाय कोनो जगाजग करिखा एबा केबो सुबो फाइनाल गैया हायनि बागै जों आब्रु देबो फारांथि सालाय दंबायखा आसमयनो ठीक आसमयनो ठीक एज आरनि पुलिस रो जोंनो उइदाउट वार्निं কোনো वार्निं गैया सुनो बुला दिसाका आरो परे टियार गेस कखा ताई लाठिचार्ज कखा हाय माबाय सिनि गोबां मावसुदे दं सानथुमानका प्राय बेलानि दुखुमान माखिया मासातो बेले सीरियस बिस्रा बस डिविजन नि खोनाव आबनो जों सेलेबो आब हेरबनो सिनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनो सिनिमान हिनो जों साना थांगो सिनि कक जों ताव बैसानाय सिनि माइ जों ताव बैसानाय ताव खसानाय आबो जों दिसाय खेने सिनि कक बरनो जों ताव बैसानाय आबो जों दिसाय खेने
borok sanai sabo aboni bagani state government selego sini student organization asas student kebangma borok no hake buto khai hana bina khaimano ti khaibani abo belai selangjamai moton haibano chingkiria tangi bole ang sanung subo sini koyjon tibra sabu kane dalam tongo boni datino singkini obdi kumrokne sengwa subo sini in future jodi sini obdi kumroma bai hai ke sini sanungno sengman hai ke sini obdi kumyokmani seng haman hni wa subo hai ni bagano sini tibra sene da bukarona kisa message nam subo nor mi bagi se simpi gro nor tamana di seng nor mi sini pikungo kalai ha nor mi sabutini pikungo tak kalai te ni se press meeting sini ni no sanam subo norok sisaya mone abu banyo sentabu sini kok borno sini kok thaino amani kok no sentabu kuni basani mote sini ni khana na sini musung doi sini ni rega yang to sini musung doi sini man thaino rega yang to sini ko sini icha sobno chanu so haini rege sing ang belai nak silo belai selemo rajuni state sarkar no haike state government no singbai je ma behavior family bagai tai sinoro jogojolo subdivision ingai duk sadukun boma hakisa pilano prince level ma sala takabjola ningai sadbela ni dukuman kha bini yate ko lakisa semani abo semboro dukuman kha semboro me jibi hospital to lagle sagro nai rei ti pegara ka apo to bini condition apo to tabu as khantaya no ngetai khorso to gabo Srinagar health secretary school ingai Surya Deporma, Bukhari Mungke Ramdas, Parangu Mungke Ramdas Para, Bukhari Mungke Mutura Deporma, Bobo Haino, Boko Buri, Bobo Class 2 Sudeno, Bobo Sangalan Saya, Bono Mias di Hospital Talangai, Sango Sedam Heroin area Boy Tuka, Taba to condition being to us, Silesia, Tomomutamgi, condition Kahmun Tomni Kanamo. Ang sini sakali borok borok authority ro borok sunai khai authority ro jate sini bos re ro kuman man ki sini re ro di sana itu bobo khai tam bobo khai situation ka tam bobo khai sak kuman ka jate kisa khai na bebe bagi ang nai sini khai authority ro khai ga sini sakali MLS minister ro kisa ko nai kisa sak kuman ro ti khai ne bitu bobo khai situation ka tahu ke amu kino ang wasu kok selalu sungani sini kiai sini bising